खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी पर्बत जरायाव सोमजिनाय हारि जेंनाखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि पर्बत जरा हालामाव जोंनि सरकारा मोनसे पावार प्लान्ट गायसननो नागिरदों जाय इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि हालामाव थानाय बेकार जेंनाखौ सोदांनायाव माबोरै खामानि होनो हायो, साख्रि होनो थाखाय बांहोनायखौ माबोरै खालामनो हायो, रेभिनिउ फोनांजाबखौ माबोरै बिटिआर हालामाव बांहोनो हायो बे थांखिखौ लाना बडलेण्ड हालामाव इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों होनना बुंथिदों बिथां इएमआ। नाथाय बे इन्डास्ट्रि गायसननाया जोंनि हालामनि बेरेखा आरो समाजनि बेरेखा नङा, जायखौ हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मावबोदों। बिथां हाग्रामाया थांनाय समफोराव रामदेबनो चिराङाव 2900 बिगा हा आरो कुमारिखाथियाव 1000 बिगा हा दान होनायखौ दुखु मोननाय फोरमायदों बिथां रनजित बसुमतारिया। बेबायदि गोबां बिगा हाखौ सासे सुबुंनो दान होनानै जोंनि बर' समाजाव जेबो जौगायाखै, 1 रांबो जोंनाव फैयाखै आरो बेकार जेंनाया सुस्रांजायाखै होनना गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। मोनसे खोथाखौ लानानै जोंनि पर्बत जरा हालामावहाय अपोजिशना खोब रिउमार खालामगासिनो दङ। बे जादों पावार प्लान्ट गायसननायखौ लानानै जे जोंनि पर्बत जरा हालामावहाय जोंनि सरकारा मोनसे पावार प्लान्ट गायसननो नागिरदों जाय इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि हालामाव थानाय जोंनि जा बेकार जेंना, बे बेकार जेंनाखौ जोङो सोदांनायावहाय माबोरै खामानि होनो हायो, जेरै एमप्लयमेन्ट जेनेरेशनखौ इनक्रिज जों माबोरै खालामनो हायो, बेनिफ्राय रेभिनिउ कालेक्शनखौ जोङो जोंनि बिटिआर हालामावहाय जों माबोरै इनक्रिज खालामनो हायो, बे थांखिजोंनो जोङो दिनै इन्डास्ट्रिखौ बडलेण्ड हालामाव गायसननो नागिरदों। नाथाय इन्डास्ट्रि गायसननाया जोंनि अपोजिशना बुंनाय बायदि मालाबाबो बियो हारिनि बेरेखा, हालामनि बेरेखा आरो जोंनि समाजनि बेरेखा नङा, जायखौ हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मावबोदों। बुंनो थाङोब्ला हाग्रामाया थांनाय समफोराव रामदेबनो जोंनि नैबे चिराङावहाय 2900 बिगा हा दान होनाय आरो कुमारिखाथियाव 1000 हा दान होनायासो जोंनि थाखाय सोंखारिथावना आरो दुखुनांथावना बाथ्रा। मानो होनोब्ला बे 3900 बिगा हाखौ दे मोनसे सासे सुबुंनो दान होबाय, बे दान होनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजा जेबो लाब जायाखै, थाइसे थाखा जोंहा रेभिनिउ फैयाखै, बेकार जेंनाया जोंहा सुफुंजायाखै, बेवहाय जोंहा खहासो जादों। बेनिखायनो बे हाग्रामानि जा गोरोन्थि मावनाय जे 20,000 हेक्टर फरेस्ट, रिजार्भ फरेस्ट आरो प्रपज रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै गावसोरनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखायल' खामानि मावनाय, थाइसे थाखा सारेना फैसा दिनैसिम गभर्नमेन्टनि रेभिनिउ होबोआखै, बेफोरखौ दोनखोमानो थाखाय हाग्रामानि दैदेननायाव बा मुनमुनि दैदेननायाव दिनै बिपिएफ हान्जाया जोंनि सरकारनि प्लान आरो पलिसिनि सायावहाय मोनसे एलिगेसन लाबोदों। रायजो राजाखौ, पर्बत जरा हालामनि रायजो राजाखौ बेखौसो क्लियार जों होनो नागिरदों। जों जा इन्डास्ट्रि गायसननो नागिरदों बे इन्डास्ट्रिया केबल मात्र इन्डिजिनियास मानसिफोरजों सोमोन्दो थानाय मोनसे इन्डास्ट्रिसो गायसननो नागिरदों, जेरावहाय जोंहा हालामाव रेभिनिउ इनकाम जेनेरेट जानायजों लोगोसे जोंनि हालामनि बेकार जेंनाफोरखौ जोङो हानायमानि जोङो सुफुंनो नाजानाय। जेसेबां मानि जोङो पावार प्लान्टनि थाखाय हा होनो थांगासिनो दङ कम्पानिनो, बे कम्पानिनो हा होनायाव जोंहा रेभिनिउ फैगोन, हानि रेभिनिउ फैगोन आरो पावार प्लान्टनि जोंहा रेभिनिउआ जोंनाव फैगोन। लोगोसे बेजों लोगोसे जोंहा जोंनि बेकार जेंनाया माखासे सुफुंजागोन। खिन्थु बे नङा जे जोङो सोरखौबा इभिक्सन खालामनानै बे हानिफ्राय सोरखौबा होखारनानै जोङो बे पावार प्लान्टखौ गायसनगोन। जोंनियाव मोनसे बाथ्राया रोखा, रावनिबो बिगासे हाखौबो जोङो सेनानै बे पावार प्लान्टखौ गायसननाय नङा। आरो बे अपोजिशननि मोनसे मा होनो इलिगेसनसो जे हाग्रामाया गावनि न'खरनि मुङाव, न'खरनि सोद्रोमाफोरनि मुङाव बेलागोबा रिजार्भ फरेस्ट आरो जोंनि मोनसे रिजार्भ फरेस्ट दंबावो महामाया रिजार्भ फरेस्ट, बे मोननै रिजार्भ फरेस्टआवहाय 2000
2150 बिगा हाखौ फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों आरो बे साहा बागानखौ जोङो इभिक्सन खालामनो नागिरनायनि थाखाय हाग्रामाया BPF दोलोनि सापर्टारफोरनि गेजेरजों इलिगेसनखौ UPPLनि बेरेखायै लाबोदों। बे खुनु समाज बेरेखा खामानि जों मावनो थाङाखै। हाग्रामाया जेरै मावबोदों बे मोनसे बाहानासो गावनि गोरोन्थिखौ डाइभार्ट खालामनो नागिरनाय। प्रटेस्ट खालामनाय जाय बिथांमोन दङ बिथांमोनखौ जोङो बिखाफोर दोननानै बुंनो हायो। सोरहाबा बेवहाय बेक्तिगत भाबै खहा जानो नागिरदोंबा जोंनिसिम आपिल खालामनो हायो। सोरनिबा सम्पतिया बेवहाय खहा जानो नागिरदोंबा जोंनिसिम आपिल खालामनो हायो। सोरबा दावराव देख्रेब हाग्रामानि एडभाइजारनि एडभाइस बायदियै इनस्टिगेसन बायदियै बे खामानिखौ प्रटेस्ट खालामनाया दुखुनांथाव बाथ्रा। बियो हारिनि जौगाथाय, हालामनि जौगाथाय, बिटिआरनि जौगाथायनि बेरेखा मावनायसो। गतिके जोङो सावरायनानै समयसाफोर दङब्ला समाधान खालामनायखौ जोङो खावलायो।